खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। रायजोफोर दिनैनि गिबिसिनथार भिडिअआवहाय जोङो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि भिडिअखौ खोनासंनानै ससे बाथ्रा बुंगोन। नैथियावहाय आङो नैबे खाम्फानि सायावहाय माखासे बाथ्रा बुंनाय जागोन। थामथियाव आङो नैबे जे दिल्लीयावहाय जे सेमिनार खुंहैदों बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन। जोबनायाव आङो नैबे हा दखल खालामनायनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन रायजोफोर। फै अब्ला जों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासं। आप सबने मेरे प्रति जो अपनापन रखा है, जो प्यार दिया है, आपकी आंखों में जो मैं सपने देखता हूं ना, बोडो के मेरे सभी भाई बहन, मुझ पे विश्वास करना, मैं आपकी आशा आकांक्षाओं को उस पे खरा उतरने के लिए मेहनत करने में कोई कमी नहीं रखूंगा। साथियों, और उसका सबसे बड़ा कारण ये है, आप लोगों ने मुझे जीत लिया है। हमारा भारत का ऑनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी साहब, आप जो वादा किया था वो वादा हमें फुलफिल नहीं किया। पिछले 2020-27 जनवरी में जो बोडो समझौता हुआ था, उसी टाइम में जो आप हमारा लिए जो आप वादा किया था हमें शांति रखने के लिए, लेकिन 5 साल तक हमें शांति रहा। लेकिन अभी 5 साल के बाद में नया सरकार आने के बाद हमें अशांति हो रहा है। इसलिए आपसे ये हमें अनुरोध करता हूँ कि आप जो वादा किया था वो फुलफिल करें। जल्द से जल्द हमारा बोडो समझौता को आप सारे जितना भी हमारा बोडो समझौता में लिखा हुआ था इसको आप पूरा करें। ये हमें आशा करते हूँ आप जल्द से जल्द हमारा बोडो बच्चों के ऊपर में दया रह के आप ये काम करेंगे बोल के। शुक्रिया आप सबों को लिए। हमारा जो भारत का जो होम मिनिस्टर, प्राइम मिनिस्टर, आप सबों को मेरे तरफ से मैं शुक्रिया करता हूँ। धन्यवाद। नैथियाव फैदो रायजोफोर, जों नैबे खाम्फानि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनोसै। बे खाम्फाया थांनाय 2023 मायथाइनि 14 सेप्तेम्बर खालार खालि गायसनजानाय बाक्सा जिल्लायावहाय। बे जायगाया जाहैबाय 20 बिघा हायावहाय जोंनि बर'नि बड'लेण्ड मुंख्लंफोरनि नामखौ लानानै मुंख्लंफोरनि नामावहाय मिउजियाम बानायनो थाखाय मोनसे सायख'ना लाजानाय जायगा। आरो बै समावहाय UPPL पार्टीनि CEM प्रमद बर' सारा बेयावहाय अन्थाइ खाम्फा गायसननानै दोननाय जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नाय ओरैहाय। बे भिडिअआ कनस्ट्राक्शना सोलिगासिनो दङ, दा अनगयिंआव दङ। नाथाय जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जानानै फैदों। नोंथांमोना नैबे लाइजामखौ फरायदो। बे लाइजामावहाय होबथानाय बाथ्रा लिरनाय दङ। सोर होबथादों? बाक्सा सालबारिनि MCLA दिगन्त गयारी। दा बिथांनि लिरनाय मथेब्ला बेयावहाय बे जायगायावहाय बेबायदि खामानि मावनो मोना। अब्ला दानि दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय थांनाय 18 अक्ट' खालार खालि BPFनि CEM हाग्रामा महिलारी बिथाङा क'क्राझार सान्दामारियावहाय 30 बिघा हायावहाय सासे गुबुन हारिनि मेथाइ खनगिरिनोहाय बिथाङा हा हगारनानैहाय स्टेचु गायसनदों, बिबार बागान बानायनो नागिरदों, गार्डेन बानायनो नागिरदों। अब्ला बैखौ मावनो हादोंब्ला नैबेखौ मानो मावनो हायाखिसै? रायजो राजाफोरनिफ्राय कुइसन। रायजो राजाफ्राबो मोजां मोनाखै नामा? बेफोरनि मुंख्लंखौहाय बेवहाय स्टेचु बानायजानो थाखाय मिउजियाम बानायनानै दोननो थाखाय बे जायगाखौहाय हगारनो गोसो गैया नामा? नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय।
नाथाय आं ओरैबायदि सानदों बैयाव जुदि 30 बिगा हा होनो हादोंब्ला बेयो खमद्रायबावदोंसो 60 बिगा हा बर'नि थाखाय हगारनो नांबावगौसो मोनफ्रोमबो जायगायावनो बर' हारिनि मुंख्लंफोरनि नामखौहाय रोशन लाखिनो थाखाय जारिमिनारि गायसननानै दोननो थाखाय खामानिखौसो मावनांगौमोन बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा आं सार बुंथ'वा रायजोफोर जेब्लासिमहालागै हारिनि खामानिखौहाय मोजाङै मावा अब्लासिमहालागै आं सार बुङा मानोना जों बयबो मिथिगौ गुबुन हारिनोनो 30 बिगा हा हगारदों नाथाय गावनि हारिनो 20 बिगा हा हगारनायखौ नुनानैनो 20 बिगायावहाय मिउजियाम बानायनायखौ नुनानैनो सासे एमसिएलआ बेबायदि लेटार लिरनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर जायगानि नामखौबो नोंथांमोना नायनानै ला बेयावनो बागमारा रियाबारि आथियाबारि बिष्णुफारा नोंथांमोनानो क्लियारलि लिरखानाय दङ बेसेबां दुखु नांथावना अब्ला बिपिएफनि मावथिफ्रा हारसाखौसो मोजां मोनो ना बर'खौसो मोजां मोनो कुइसन एन्सारा नोंथांमोननि सायावसो थामथियाव फैदो जोङो नैबेखौहाय बाख्नायनांगोन ट्राइबेलफोरनि एसटिनि सासे चेयारमेन जायखौ जों एनसिएसटि होननानै बुङो नेशनेल कमिशनार शेड्युल ट्राइबनि चेयारमेन आन्टारा सिं आर्या बिथाङा गोरलैयैनो ट्राइबेलफोरनि गथायनाय सिसि2नि गथायनाय लाइजामखौ नाजावबाय गोसो खुसियै जोबोद गोजोनथाव बाथ्रा पजिटिभ मेसेजबो मोननाय जोङो नुनो मोनदों दा बिथांमोना दिल्लीयाव सेमिनार मानो खालामहैनो गोनां जाखो जुदि जोंनि दानि सोलिबाय थानाय सरकारा गोरोन्थि मावामोनब्ला बिसोरो दिल्लीयाव सेमिनार खालामहैनाय नङामोन दा जोंनि बर'निनो सरकारा गोरोन्थि मावनायनि थाखाय बिसोरो दिल्लीयावहाय दिनैबो होख्रावहैनो गोनां जादों बेखौहाय बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा बिथांमोना नेगेटिभ बुजिगोन दा बिथांमोना बुङो बिपिएफनि समावहाय मानो दावराव खालामो इउपिपिएलनि समाव मानो दावराव खालामाखैमोन होननानैहाय बिथांमोना गोबां बुङो कमेन्टआवबो बुङो नाथाय नोंथांमोना मोजाङै सिन्था खालामनानै नाय इउपिपिएलनि समावहाय इउपिपिएलआ मोनसेबो हारियाखौहाय गाज्रि मोननाय खामानि मावबोआखै आरो बिथाङा नाजादोंमोन दे बिटिआर एकर्डखौहाय आखरे आखरे जाफुंजानो लुबैदोंमोन आरो मावबोदोंमोनबो बेनिखायनो दावराव जायाखै नाथाय जोंनि बर'नि गेजेरावहाय गाद्दिखौल' साननानै फैसाखौल' लुबैग्रा साथाम साब्रैसो सैमा फाग्लाफोरबायदि हख्रावबाय थाग्रा धर्ज गैयै सुबुंफ्रानो जोंनि बर' हारिखौहाय धंस खालामदों रायजोफोर दा गुबुन गुबुन हारिफ्रा जोंनि बर' हारिखौहाय जौगानायखौ मालाबाबो लुबैया बेनिखायनो बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा देरहानो गोनां जादों बिथांमोनासो देरहादों होदों जोंनि दानि जे सरकार बेखौहाय बिसोर माब्लाबाबो लुबैया जौगानायखौहाय ब्रैथियाव फैदो आं बुंनोसै रायजोफोर नैबेनि सायावहाय बे भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ बे जायगायावहाय क'क्राझारनि टाउन खाथियावहाय माब्रै एबिएमसुआ हा दखल खालामनो खाबु मोनखो सोरनि पारमिसनाव बा बबे आयेनखौ लानानै जेन'बा हा दखल खालामखो दखल खालामदोंना खालामाखै आं मिथिया नाथाय नोंथांमोना सावगारिखौ नाय बेयावहाय एबिएमसिनि बर्ड दङ एबिएमसुनि बर्ड दङ दा बिनि सायाव आं बुंनो थाङोब्ला सिगांनि जे हख्रावबोनाय हा हुनि बेलायावहाय होबथाबोनाय दावराव खालामबोनाय कास्टम बसुमतारीमोन बायदिया बिक्रम दैमारिमोन बायदिया प्रहलाद ब्रह्ममोन बायदिया दावराव देख्रेब आयंमोन बायदिया अमर सिंह ब्रह्म बिथांमोन बायदिया मार्कुस नार्जारी आयंमोन बायदिया बिथांमोना बे समाव मानो सिरि थाखो बबेयाव उन्दुनानै थाखो जुदि बियो एबिएमसुनि दखल खालामनाय नंमारगौब्ला बेथ' जोबोद इलिगेल दा बिनि सायाव मा बुंनो सानो रायजो राजाफ्रा जोंनि बर'आसो देरसिन जाखो ना हारसाफ्रासो देरसिन जाखो 5,000 बोसोर फैनाय बर'फ्रासो देरसिन जाखो ना 16,000 बोसोर फैनायासो देरसिन जाखो बर' हारिनि थाखाय दिनै बर'आ मा जानो थांगासिनो दङ बेखौबो नोंथांमोना सानदो दिनैहाय आबसुनि नाजानायाव सिसि2नि नाजानायावहाय जों बर'फ्रा एसटिनिफ्राय रैखा मोनफिननायनि लामायाव थांगासिनो दङ खोथा होबाय एसटि एगेन्स्ट खालामग्राफोरनि थाखाय माब्लाबाबो पसिबल नङा दा बेखायनो जोङो माब्लाबाबो सिरि थानो नाङा गसंथेनांगौ
आरो आं दुखु मोननाया बेनो एनडिएफबि थाखाय मुंख्लं खाम्फा गायसननाय लोगोसे मिउजियामा थानांगौ आरो जारिमिना बिसोरनि थाखाय थाथारखानांगौ। गासैबो बिएलटिनि लाबो, आबसुनि लाबो, भलन्टियार्स फर्सनि लाबो, एनडिएफबिनि लाबो, गासैबो मुंख्लंफोरनि थाखाय जारिमिना थानांगौ। मानोना फैबाय थानाय जोनोमा जाहाथे फैनायनि जोनोमनि जे आपकामिं जेनेरेसन नैबिसोरो जाहाथे जारिमिनखौ मोनथियो। आरो लोगोसे बे जा 30 बिगा हायाव जा हगारनानैहाय मुर्ति बानायनो नागिरदों ना, गार्डेन बानायनो नागिरदों, बेयो जोंनि बर'नि जारिमिन जानाय नङा, बेयो हारसाफोरनिसो जारिमिन जागोन। बेखायनो आं सिन्था खालामदों बर'नि थाखाय मोनसेबो 20-30 बिगा हा दिनैसिमबो गार्डेन बानायनो हगारफेराखै आरो बानायफेराखै। नाथाय हारसाफोरनि थाखाय 30 बिगानिबो बारा हायावहाय गार्डेन बानायनो नागिरनाय, स्टेचु गायसननाय, फैसा खरस खालामनाय आरो बिनिफ्राय बांसिन सोरबा भुपेन हाजरिकानो, सोरबा श्री मन्ट शंकरदेबनो बिसोरनि गार्डेन बानायनो नागिरदों। अब्ला बै जे बाक्सा सालबारियाव जे मिउजियाम बानायनो नागिरदों बर' हारिनि थाखाय, बेयो गाज्रि जाबाय नामा बर' रायजो राजानि थाखाय? नोंथांमोनाबो सिन्था खालामदो। आं एसेबां बुंनो होननानै सानला रायजोफोर, बेसेखिनिखौ बुंनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय, बर' हारि जै जाथों, जय बर' हारि।